गोजोन फुं लोगोफोर दिनै बोथोरा खोब जोबोद मोजां सान ओंखारबोबाय लासै लासैनो सानजौलांसिगोन गरम जानो हागौ दिनै दाख्लैथ' थांनाय सानथामा फुरा अखा हालांबाय दैबानाबो जादों दिनै सान ओंखारदों मैयाबो एसे दंमोन बियो जोंनि फरायसालि दा समाव बिराद समायना जानानै दङ गथ'फोर गैया रावबो गथ'फोर थानायमोनब्ला बे फिसा फिसा बिफां लाइफांफोरखौ बिबारफोरखौ खेबख्लाब खेबख्लिब खालामनानै बिसोर जुदा खालामसिगौमोन नै माबाया देबदारु ना मा बिफां होनो बेखौ बे देबदारु बिफाङा बिराद मोजां गसंनानै दङ नै फिसा फिसानो गथ'फोर थानायमोनब्ला बेखौ दाहालागै बिसोरो खेबख्लाब खेबख्लिब खालामनानै जुदा खालामसिगौमोन नै बिराद समायना जानानै दङ नोंथांमोना गोसो जायोब्ला नायनो फैनो हागोन गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमि चिरां जिल्लानि सिङाव थानाय आमथेखायाव बियो दङ नैबे बिफां लाइफाङाव सोरगिदिं दाउसिनफोर बानानै जोबोद समायना गाबो फुंबिलियाव नैबे आमलाइ बिफाङाव दा फिथाइ दङ बिराद मोजां थायदों जागासिनो जोङो सानफ्रामबो जाबाय थायो होनजायो जोंनि केम्पास बेयो स्कुल केम्पास जोबोद फुङावनो सिखारनांगौ जायो हस्टेलाव 4:30 सिखारो बेनिफ्राय सिखारनायनि उनाव बिदिनो एक्सारसाइज खालामबाय खारबाय थाबायग्लांबाय बेनिफ्राय 5 रिंगायाव सानफ्रामबो जैग' होनांगौ जैग' होखांनानैबो बेबायदिनो साहा लोंबाय आरो फरायसाफोर दंब्लाथ' जैग' होखांनायनि उनावनो बिथांमोना फरायनांगौ जायो नैबे अशक बिबार बिराद समायना बारनानै दङ नै जोबोद समायना नुयो नोंथांमोनाबो गायनानै लानो हायो बेखौ खोब नायनो समायना गोबाव गोबाव बारथारो बिबारा नैबे जेन्थ'खा बिबार खोब जोबोद समायनायै बारनानै दङ नैबे जेन्थ'खा फिथाइया मोनजोब्बायानो नै सेरोब्ला बियो जोबोद मोजां फ्रुस फ्रुस गेब्रुयो नै अमा बेरनाय बायदि थुफ्रुस थुफ्रुस थाङो खोब जोबोद समायना जेन्थ'खा बिबार बियो बिनिफ्राय ओरैजाय गलाब दङ नै नैबे गोजौनिया बे गलाब बिबार आरो बे जेन्थ'खा आरोबाव नैबाव दङ नै जेन्थ'खा गुफुर बेयो जेन्थ'खा गुफुर खोब नायनो समायना नै बेवहाय आरो दाउला खेंगुर बिबार दङ नै बिफाङा बिराद मोजां रज'बाय रोदोमबाय नै मदा सुदानो नाथाय बिबार बारथ'वाखै बिबार बारगोन जेब्ला बिबार बारो अब्ला बेखौबो खोब समायना नुयो बेनिफ्राय नै बेवहाय नै दाउदै बिबार दङ बेखौ दाउदै बिबार होननानै बुङो बारा देराखै दाबो फिसा फिसाल' देरोब्ला आरो बिबार बारोब्ला खोब समायना नुयो बेखौबो नै बेयो सिबिं लोगोफोर ओरैनो गारनानै दोननायानो रज'दों नै जोबोद मोजाङै बिबार बारबाय जोबोद मोजां बेयो सिबिङा बेगरखौ फिथायाव होनानै जायो आरो गोथाव जायो फिथाल' नङा सिथाव बेनिफ्राय लारुफोरावबो सिबिंखौ होयो खोब गोथाव जायो आरो नैबे नासपति बिफां फांसेल' दङ नासपति बिफाङा फिथाइ थायदों देग्लायबो बारा थायाखै नाथाय दङ 20-30थासो दङ जानांगौ गाहायाव गैया गोजौ गोजौआवसो थायदों खोब जोबोद मोजां नासपति फिथाइया जानो गुबुन गुबुन हादरफ्राव खोब जोबोद मोजां जायो नाथाय जोंनियाव नासपति बिफाङा गायब्लाबो बारा थाङा खिन्थु नैबे जोंनिया देरबाय नै फिथाइ थायबाय बोसोरै बोसोरै थायसै खमै थायो बारा थाया बेयो लेबु बिफां लोगोफोर फिथाइया बारा थायाखै गोदानसो नै थेवबो थाइबा थाइनै दङ नै ओरैजाय फिथाइ दङ बेनिफ्राय ओरैजायबो दङ नै ओरैबो थायनानै दङ ओरैनो गोदानसो नै ओरैबो दङ बे फरायसालिनि बिफां लाइफांफोराव दाउसिनफोरा बासा बोबोयो बिदै दैयो बेनिफ्राय हरफोरावनो बेवहाय बानानै थायो जोबोद मोजाङै बेनिफ्राय फुङाव बिरग्लांनानै
दावराव दावसि खालामो, मेथाइ रोजाबो, खोब मोजां खोनायो। बेनिफ्राय नैबे फुलफोराव बेरेफोराबो बासा लायो। दिनै आङो नोंथांमोननो बेरे बासा दिन्थिगोन। बेरे जथाया नोंथांमोना नायहर, बैयो बेरे जथा बासा, बेयो नैबे जोयो लोगोफोर। बेरे जथाया जोजालाबायनाङा, एदावबाथाय बिरफुंनानै जोयो आरो जोजाबाथाय बिराद सायो, आलौवो। खिलाङाव एसिड थायो होननानै जों मिथियो। बेखायनो माब्लाबा मोजाङै जुदि जोजायो अब्ला थिफुयोबो। लोगोफोर, फुङाव थाबैनो सिखारनाया गोनांथार। जोङो हराव थाबैनो उन्दुनाय आरो फुङाव थाबैनो सिखारनायखौ सर' खालामनांगोन। जोङो नुनो मोनो दिनै मुलुगाव जेसेबांनाखि गेदेमाफोर उजिबाय आरो बिथांमोना गेदेमा हाबा मावनानै बेबायदिनो सुबुं समाजाव गेदेर गेदेर बिहोमा होनानै जायफोर रुंसारि जालांबाय, बिथांमोना समखौ जोबोद बेसेन होयोमोन। सम मथे बिसोरो सिखारोमोन, सम मथे बिसोरो उन्दुयोमोन। बेबायदिनो बिसोरो सानसेनि समखौ बिसोरो एसेबो नस्थ' खालामामोन आरो बिनि थाखायनो बिथांमोना दिनै गेदेमा होननानै गावसोरखौ सिनायथि होनो हादों। लोगोफोर, जुदि नोंहा थांखि दङ अब्ला नोङो थाब उन्दुनाय आरो थाब सिखारनायखौ सर' खालामनानै ला। सोरबा जुदि उन्दुगादुरा, सोरबा जुदि सानजौजाफा उन्दुयो, अब्ला जोङो बेखौ सिनायनो हायो बिथाङा जिउआव गेदेर थांखि गैया। गेदेर थांखि थानाय मानसिफोरा थाब उन्दुयो आरो थाब सिखारो। बिसोरो समखौ नस्थ' खालामा। जोङो सानसेयाव खालि 24 घन्टाल' सम मोनो आरो बे 24 घन्टाखौ जुदि जोङो सानजौजाफा उन्दुनानै नस्थ' खालामो बा समखौ ओरैनो हगारहरो, अब्ला जोंहा जिउआव मावनांगौ गोबां आद्रा जानानै थायो। बेखायनो जुदि नोंहा गेदेर थांखि दङ, नोंहा जुदि गेदेर सुबुंनो हाबा मावनांगौ दङ, मुलुगनि थाखाय नोंहा माबा मोनसे सोरजिनांगौ, मावनांगौ दङ, अब्ला नोङो थाब उन्दुनाय आरो थाब सिखारनायखौ हुदा खालाम। मानोना जोङो समखौ बेसेन होनांगोन। जोङो थाब उन्दुयोब्लासो ना थाब सिखारनो हागोन। जुदि लेट जानानै जोङो उन्दुयो अब्ला जोङो थाब सिखारनो हायाबो जानो हागौ। बेखायनो जोङो थाब उन्दुनांगौ आरो थाब सिखारनांगौ। जायफोर बेबायदि हुदाखौ खालामबाय, बिथांमोना जिउआव गेदेमा जानायनि चान्स दङ। जोङो गेदेमाफोरनि जिउ खौरां फरायोब्ला बेखौनो मोनोदि गेदेमाफोरा थाब उन्दुयो आरो थाब सिखारो। बेबायदिनो बिथांमोना सानसेनि 24 घन्टा समखौ खोब गथि गथि बिथांमोना बाहायो। जानला मोनला रायज्लायनानै, जानला मोनला खामानि मावनानै, जानला मोनला बेबायदिनो आवसारि समखौ बाहायालासिनो बिथांमोना समखौ बेसेन होनानै सम मथे खारफानानै दिनै बिथांमोना गेदेमा जानो हादों। जोङो जुदि जिउआव थांखि दङ अब्ला जोङो समखौ बेसेन होनांगोन आरो थाब उन्दुनाय आरो थाब सिखारनायखौ खालामगोन। थाब सिखारनायाव जोंहा गोबां मुलाम्फा दङ। थाब सिखारनानै जोङो लामा सामा, दैमा जिंफोराव, फुख्रि जिंफोराव जोङो थाबायग्लांनो हायो, मोजां बार जानो हायो। आरो जुदि जोङो मोजां बार, फुंनि मोजां अक्सिजेनखौ जुदि जोङो मोनो, अब्ला जोंनि देहायाबो गोख्रों जायो, जोंनि साननायाबो स्ट्रं जायो। मिथिंगानि जे समायना महर, मिथिंगानि जे गुरै बार, गोग्गो बार, बेफोराव जोंनि गोसोआ खोब सोलायनाय फैयो। जुदि जोङो गाज्रि सानदोंबा जोंनि गाज्रि साननाया गोमालाङो। जुदि जोङो बेबायदिनो मावनांगौ दङब्ला जोङो मावनांगौ खामानिखौ थि सम आरो थासारियावनो जोङो मावनो हायो। बेखायनो लोगोफोर, फुङाव थाब सिखारनाय हुदाखौ खालाम। फुङाव थाब सिखारनानै थाबायग्लां, हायोब्ला खार, एक्सारसाइस बानाय। बेनिफ्राय जोंनि देहाया खोब मुलाम्फा जागोन आरो जोंनि गोसोआबो जिउआव दावगानो थाखाय गोदान थुलुंगा, गोदान गोहो जोङो मोननो हागोन।